Good morning लोगोफोर माबोरै दं आंहाथ' मोजाङैनो दं नोंथांमोना माबोरै दं नै आंहा दा बारि थाबायगासिनो नारें जुमब्रा हानहैनि र' नायलांदो नोंथांमोना आंनि ब्लगखौ दिनैनिखौ प्लिज गोदानबा मोनसे लाइक खालामना हो लोगोसे शेयार खालाम आंनि भिडिअखौ लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बारियाव नारें हाननि दख'नाया गैला मा थाइखो आंना नुदों थाइनै दङ सिबाय दङ इयावनो थाबथाबाय खिथुआवबो गोमोनखायसो सिरिदों दे लेरख'नि बिफांनि माबायाव थाबथादों थुगासिनो थुना होदो बिथिंबो जाबाय दे जाबायना जोंनाथ' जायो गोथावथार नै बेरियाबो दंबावो नै थाइबावो मेरला दं माथो बे थाइनै दंहाय गिदिरसिन थानांगौ इखौ थाइबासो थाबावगोनानो वाव नोंजों जेरै थांनायजोंसोमोन खोमा हाननानै लाबोबाय लोगोफोर उदैयावबो थाइसे दंलायो नै आंना जायाबा गोथावनो थाइब्रैल'सो दा सुइट कट बिगासिनो थांनोनो सोलाबाखै मोनबाय नोङो नोंनाव दंलाय जेनेबा नाम्बार बिनायाव होबाय सुइट कट नांबावो दा वानफोराव सेदिंनिखौ होनोबा आं अफारसो नागारफ्लांलायलाङो आंना माने इउटुबनि थाखाय बानायनायावनो दा दंलाबायोना पेज खालि जाथों होननानै किसुमानखौ अनोना डिलिट खालामनो माने अनोना डिलिट खालामनो अननानै आपल'ड होलाबायनानै दोनबाय आं मोजां जागासै जा किसुमान फट'खौ आगोलनिफोरखौबो माबानो बायोना आं थांनाय बोसोरनि शिलंआव थांनायफोरनिखौनो दासो आपल'ड होदों आं टाइमखौनो मोना मोदोमदोंहाय गोथाव मोदोमदों खुदै गलायथारबाय बिदिखौ